आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअ'आव। बे आपडेटआनो जाहैबाय मुख्यमन्त्रि उद्यमिता अभियान स्किमनि जोहै लाख लाख आसामनि आइजोफोरनो आसाम गभर्नमेन्टआ 10,000निफ्राय लानानै 50,000सिम रां सोनो थांगासिनो दं। नाथाय गोबां मानसिफोरा रांखौ मोननो हानाय नङाबो जानो हागौ। मानो होनब्ला नोंथांखौ आसाम गभर्नमेन्टआ मोनसे खामानि मावनो होदों बा खामानिखौ नोंथाङा मावनांगोन। मानो होनब्ला बे नटिफिकेसनाव रोखायै लिरनानै होदों, जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनानै जुदि नोंथाङा DBTखौ अन बानायाखै, नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे DBTआ अन जायाखै, अब्ला नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायबाबो, नोंथाङा सायख'जाबाबो नोंथाङा बे रांखौ मोननाय नङा। मानो होनब्ला नैबे DBTआनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथांनि बेंक एकाउन्टआव दानिया गभर्नमेन्टआ रांखौ सोआ। नैबे DBT होननाय मोनसे सिस्टेम नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक जानांगोन, अब्लासो नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन। नैबे DBT होननाय मोनसे सिस्टेमनि जोहैसो नोंथांनि बेंक एकाउन्टआव गभर्नमेन्टआ रांखौ सोगोन। बे नटिसआव रोखायै लिरनानै होखादों DBTनि थ्रुयैसो बे रांखौ सोगोन होननानै। नोंथाङा बे DBTखौ गावबा गावनि मबाइल फनाव बोरै चेक बानायनो, आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों देखायगोन। नोंथांनि बेंक एकाउन्टआव DBTआ अन जानानै दंना गैया, आं बेखौ गोबां भिडिअआव देखायबोबाय दं। मानो होनब्ला जाहाथे जोंनि बर' आइजोफोरा गासिबो बे स्किमनि सोनो लागा रांखौ मोननो हायो। नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनावनो बे DBTआ अन दंना गैया, नोंथाङा बेखौ 1 मिनिटनि गेजेरावनो चेक बानायनानै लानो हागोन। आरो जुदि नोंथाङा DBTआ बे अन गैया, नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै नोंथाङा अपेन खालामनानै लानांगोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामिनि सिगांनो जोङो दानिया नायनोसै नोंथाङा गावबा गावनि DBTखौ बोरै चेक बानायनानै लानो। दानिया नोंथाङा DBTखौ चेक बानायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन आरो सार्च खालामनांगोन UIDAI। नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाबो डाइरेक्टयै थांनानै नायनो हागोन। आङो दानिया बेखौ सार्च खालामना होबाय। नोंथाङाबो बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन माइ आदार। नोंथाङा बेयाव थुनांगोन माइ आदाराव। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय माइ आदाराव। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे आधार लिंक स्टेटास। नोंथाङा बे आधार लिंक स्टेटासाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया बेयाव मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव लगिनाव थुनांगोन। आङो बेयाव लगिनाव थुनानै होनोसै। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ इन्टार बानायनांगोन आरो आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारा लिंक दं, मोनसे OTP थांगोन। नोंथाङा OTPखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायनांगोन। दानिया नोंथाङा बेबायदि केपसाखौ बहायखांनानै नोंथाङा नैबे लगिनाव थुनानै होनांगोन। अब्ला नोंथाङा डाइरेक्टयै आधारनि पेजाव हाबनानै नोंथाङा बे नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन। दानिया आङो बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया बेयाव OTP आधार नाम्बारखौ नैबेयाव बहायबाय। दानिया नैबे केपसाखौ जोङो नैबेयाव बहायबाय। नैबे जोङो सेन्ड OTPआव जोङो थुनानै होनोसै। दानिया जोङो बेयाव OTPखौ नैबेयाव बक्सआव बहायबाय। दानिया नैबेयाव लगिनाव थुनानै होनांगोन। जोङो बे लगिनाव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेंक सेन्डिं स्टेटास। नोंथाङा बे बेंक सेन्डिं स्टेटासाव नोंथाङा थुनांगोन। नोंथाङा नोंथांनि DBTखौ चेक बानायनो थाखाय जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। बेयाव थुनानै होनाय लोगो लोगोनो बेयाव नैबायदि खिथिगोन कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान। बेबायदि खिथिनांगोन आरो नोंथांनि बेयाव आधार नाम्बार आरो नैबेयाव नोंथांनि मा बेंकआ आधारजों लिंक जानानै दं, नैबेयाव नोंथांनि बेंकनि नामखौ खिथिगोन आरो नोंथांनि बेंक सेन्डिं स्टेटासा बेबायदि बेंक सेन्डिं स्टेटासा नैबेयाव एक्टिभ खिथिनांगोन आरो नोंथाङा माब्ला बे DBTखौ कानेक्ट बानायदों नैबेयाव डेटआ थागोन।
बेबायदि स्टेटासा जुदि नैबायदि एक्टिभ खोथैयोब्ला नोंथांनि DBT आ कानेक्ट जाबाय। नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि जेखि स्किमनि रां सोआ मानो नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम दं, जइन ग्रुप दं, नोंथांमोना जुदि स्किमाव एप्लाइ बानायनो सानदोंब्ला नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव खेबसे गावबा गावनि बेंक एकाउन्टखौ चेक बानायना लाबानो जाबाय। नोंथांनि आधारजों बेंकजों कानेक्ट दंना गैया बा DBT आ कानेक्ट जादोंना जायाखै नोंथाङा खेबसे चेक बानायना लाबानो जाबाय। जुदि उनाव फैसा सोनानै जुदि नोंथाङा फैसाया हाबाब्ला नोंथाङा प्रब्लेमाव गोलैनो हागौ। नोंथाङा बेबायदि प्रसेसआव थांनानै बेबायदि चेक बानायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।